Hi YouTube, berarti asa खालामो बयबो मोजां नङा? Come to the point. Point जाहैबाय नायजाया होननाय मोनसे YouTube channel दं. Okay. रिकमेन्ड खालामदों सानैसो आंखौहाय कि नायहै होननानै कमेन्टआवबो हरदोंमोन आरो मेसेजबो खालामदों सोरबा सोरबा नायजाया YouTube channelखौ नाय खनसे होननानै आरो आं नायहैबाय आं थाल लायाखैमोन आं रावनिबो भिडिअस नायनाय जायाखै बाट माने आङो थाल मोनहांदों बिदि ओंखारखाबाय होननानै मिन्थिखादों आङो बिदि दंखायो दाबो आरो ओंखारगोन गोदान गोदान फैगोन थाब थाबनो ग्र' जागोन बिसोरो आरो आं नुबायबो and I was like shocked. नायजाया होननाय YouTube channel 13K subscribers दङ प्लास भिडिअसफ्रा इट्स लाइक एजुकेशन भिडिअ बाय द वे लाइक बे मा होनो लाइक मा होनबावनो बेनोसै आरो लाइक इन्टिमेट जानाय बिनि बागै खोन्थानाय एजुकेट खालामनाय आरो बिराद दङ भिडिअसफोर मेबि स्ट'रिसफोर दं खोमा आं बारा चेक खालामासै बेखौहाय बारा रिसार्च खालामाखै अके आं जास्ट नायहैदों बेखौल' ओंखायनो माने फंनैसो खोथा बुंनो गोसो आरो बे चेनेलनि सायाव पाब्लिकनि सायावबो बुंनो गोसो पाब्लिकखौबो होनो लुबैयो कि मेनलि जोंथ' सेस्था खालामो अके इउटिउबार्सफ्रा बयबो सेस्था खालामनायलाय बिदिया थानाङा गुड कन्टेन्ट क्रिएटर्स फैनांगौ एबा कन्टेन्ट क्रिएटरफोर फैनांगौ आउट अफ दिस पार्टिकुलार थिं कि बेफोर गाज्रि गाज्रि फोरोंनाय मा मिथियो बे मानसि हाबा जानायबो जानो हागौ फिसा गोनांबो जानो हागौ दा बिदि फोरोङोबा मालायनि फिसाफोरखौ बे बिदिनो फोरोंदोंबा देट मिन्स बिनि फिसाजो एबा फिसालाफोरखौबो बे बिदिनो जाजानो लुबैदों बियो नायजाया इउटुब चेनेलनि अनारा बिदिनो जाजानो लुबैदों बियो आरो बिदि खालामग्रा मानसिफ्रा एबा गाज्रि गाज्रिखौ फोरोंग्रा एबा खोन्थाग्रा मानसिफ्रा मालाबा मोखां देखाया आरो देखायनोबो हाया मानोना बिसोर मिथिखायो कि बे गोरोन्थि बे रं होननानै बिसोर मिथिखायो ओंखायनो बिसोर मोखां देखाया बिसोरनि फेमिलि मेम्बार्सनि खाथियावहाय बिसोरो गावनि मोखांखौ देखायनानै बिदि गाज्रि फोरोंनानै बिसोरो गावनि फेमिलि मेम्बार्सफोरजों बिसोरो भिडिअ नायनो हाया बिदि गावसिनि भिडिअ बिसोर नायनो हाया आं हायो आंनि वाइफजों नायनो हागोन आं आंनि मादारजों नायनो हागोन आंनि भिडिअखौ बाट बिसोरनि भिडिअखौ नोंसोरो सोरनिबा पेरेन्टसफोरजों दंबा नों फेमिलि मेम्बार्सफोर दंबा मालाबा नायनो हाया आरो पाब्लिकनि सायाव खोथा फैगोन भिउवार्सफोरनि सायावबो आरो बिसोरखौ फेदेरग्रायाबो बे भिउवार्सआनो फेदेरो भिउवार्सफ्रानो फेदेरो एसेल' गरम जागोन ये बन्द' खालामनांगौ माबा खालामनांगौ बाट उनावहाय साननै सानथामनि उनावहाय फैफिनगोन बेखौ नायफिनगोन बिसोरनो सापर्ट खालामगोन बे माने आं साननै एबा सप्तासेनि सिगांनि खोथा सप्तासे जाहैबाय खोमा बे मोनसे पार्टिकुलार निउसआ जेरावहाय लाइक बिदि गाज्रि नायनायजों इउटुबफ्राव नायनायजों एबा वेबसाइटफ्राव नायहैनायजों पर्न साइट्सफोराव नायहैनायजों माने जेनेबा मोनसे मा होनबावनो थायोना मोनसे जेनेबा माने मोनसे फ्रिक्सन वर्ल्ड होनोना फ्रिक्सन वर्ल्ड जिखौ जों खालामनो हाया बाबो जों बेबायदि जानो लुबैयो लाइक 8 years आरो 11 yearsनि सासे गथ'आ माने लाइक सोरबा 12 years ना 8 yearsनि गथ'खौ माने जिनाहारि खालामनो नागिरदोंमोननो पुलिसा हमबाय बिदि माने होमबा सानदो 8 yearsनि गथ' बेसेबां गिदिर जागोनलै आरो बिसोर बायदि दायो इउटुबार्स ना जे नायजाया होननाय इउटुब चेनेलनि अनार एबा बर' बाजारफोरबायदि अनारफोर बिसोर माबायदि बानायनो हायो सानो आं बिसोरनि खर'आव मेलेम होननाय बुस्थु गैया बिसोर माने सर्टकाट फैसा नांगौ सर्टकाट आर्निं नांगौ बिदि गाज्रिखौबासो नायगोन आर्निंबो जागोन बेखौसो नायोब्रा बिसोरो मालायनि लाइफआव बरबाद जायो सोरबा सासेया बरबाद जायो या जोंनि बर'नि ब्रादार्स एन्ड सिस्टार्सफ्रा बरबाद जायो दे डन्ट केयार एबाउट देट बिसोर केयार खालामा बिसोरनो जास्ट फैसा नांगौ सर्टकाट आर्निं नांगौ स' फंनैसो खोथाल' बुंबाय बिसोरनि बे जाय बिदि इउटुब चेनेलफोर सालायगासिनो गाज्रि गाज्रि इउटुब चेनेलफोर सालायगासिनो आरो नायजाया चेनेलखौबो होनबाय आरो नायजाया इउटुब चेनेलखौबो होनथाबाय माने स्कुलावबो बिदिनो एजुकेसन मोनदों खोमा बियो बिदि गाज्रि फोरोंहोनानैसो एजुकेसन मोनदों बियो एबा बिसोरनि पेरेन्टसफ्रा बिदिनो फोरोङो खोमा ओंखायनोसो बे दायो माने इउटुबाव फैनानै इनफ्लुयेन्स खालामगासिनो ना स' बिसिमल'सो आं बारा गोलाव खालामनोसै ना लाभ इउ अल आसा खालामो बे भिडिअखौ नायनानै सोरबा मोनसे सोलोंबाय जानो हागौ आरो मिन्थिबाय जानो हागौ आरो मोजां मोनोबा लाइक खालाम and if you don't like it give dislike and if you think it's very very important to you support kalam subscribe kalam जाबाय love you all peace out